सा सालकबै कुइनो तिख्ले रिजाखा आसाम एनआरसी नि फाइनल पाब्लिकेशन 4 साल 31 अगस्त 2019 साल मारिनि फुंनि दामची जरावनो तिख्ले रिजाखा आसाम हास्टिनि एनआरसी नि फाइनल पाब्लिकेशन नाइ अबन मातंखा आसाम नि हाइके त्रिपुरा हास्टेबो एनआरसी अंखे खरकबा फानो रायजा जायाखे फातर हास्टिनि फाइने लोकरगनो रहरी मांगलाक नै कक्तमा उंखा 31 अगस्त 2019 साल मारि 4 सालो फाइनल पाब्लिकेशन तिख्लैजाकमनि yang 2018 ni 30 जुलाई साल मारुनो फाइनल ड्राफ्ट पाब्लिकेशन खाइजाकमनि एनआरसी तांबतांनि बखाक्ते आफर आसामो 40,43,984 लोकरगनो रायदा जायाखे हाफाय हने मुं तिख्लाय रिजाकमनि फिया आबनि बिसिङो जतय 37,26,630 लोकरग सिमिसे हाइनो हाइब्रनि मुंनो आमजगिनै फिरना बागै आपिल खाइमेनि आबनि बिसिङो 4,29,354 लोकरग हाइनो हाइ बरंनि एनआरसी ना आमजग फिरिहनै साहारमानि आबनि उलुबो 1,77,633 लोकरगनि फासिं सिलसा मुंरिवै हाइनो हाइ एनआरसी आमजगिनै फिरमानि 4 सालो फाइनल पाब्लिकेशन अंखारफोरो जतय 19,06,656 लोकरग नसिमिसे एनआरसी नि तांबतांतै आसामनि लोकिया नै साख्लाय रिजाकमानि yang आसामो जतय 3,30,27,661 लोकरग एनआरसी न आमजगि नायनायनि बागै सानलायमानि आबनि बिसिङो एनआरसी नि फाइनल लिस्ट पाब्लिश मानि यागुलो जतय 3,11,21,004 जना सिमिसे आसामनि लोको हनै साख्लाय रिजाखा एनआरसी नि बखाक्तै भारत हाक्तनि सुप्रीम कोर्ट नि नायकल मुंबाय एनआरसी नि बखाक्ति आ साख्लाय मुं रिजाकमा बाय बिसिक ब्रैजि एबा 40 बोसोर रमै आसाम हास्टेनि लोकरग 4 सालो कक्तमा काहाम अंखरि फाइतनि नासिंलाय तंथानिवो खादुमानि मानलायखा खाकामासो गथगलिया अंजाकमा बाय जतनो खाबायलायजाक आमसु खाबायलायजाक आसु तै खाबायलायजाक एजिपि एबा आसाम गण परिषद न खबै जत थामची आसामनि हानि बसानारनि मथाराव बाहायनो 4 साल बरक साका ओआइएनआरसी बाय बांलादेशनि रायजा जायका हाफायने रंना तिख्लाय जागलिया फिया बांलादेशनि रायजा जायका हाफायने रंनेसे मुंसि दौजाकसिवो हनै yang 1971 बिसिनि 24 मार्च सालमारिनो रमै आसामो 2013 बिसिनि सिमि एनआरसी खायनायनि बागै तांबतां नाहारजाकमानि एनआरसी सामुं खायथानो ओंया फानो 52,000 सेबरक सामुङो नांबायमानि ताय 1600 कोटी टाका हाफांनि रां साबायजाकमानि फिया रां चावै जत सेबरकनो रां चावै रायजा जायाखे बांलादेशी हाफायने रने मुंसि तगनै बाक्सा ककसिल जाबायखा yang आसाम हास्टेनि लाइबुमावो 1979 बिसिनि सिमि 1985 बिसिज्रा रायजा जायाखे बांलादेशनि हाफायै आसाम हास्टेनि हानि बसारकनि मानथाय हानि बसारकनि तंथाय हानि बसारकनि थैरकनो उसुबो हनै चबा संसालायमानि आ चबाबाय इंया फानो 855 आसामनि हानि बसा लोकरग थैरिलांमानि साक बेदरलांमानि फिया 4 सालनि एनआरसी नि बखाक्तै 19,06,657 लोकरगनो सिमिसे बांलादेशी ओंखानानि साख्लाय जामाबाय खाबायजागलायखा आमसुनि आचकफां अभिजित शर्मा न खबै आसुनि तांफां समुजल भट्टाचार्य तै आसाम गनि परिषदनि अजामा रग बाहायनो बरक बीजेपी हापांनो सिलजालायखा बीजेपी नि आसाम हास्टेसे 40 लाख बांलादेशी तंगहनै गसिथानो yang केन्द्रनि भारत हापां बाहायनो 50 लाख बांलादेशी आसाम तंगहनै गसिथानो बाहायके 19,06,657 जन बांलादेशी रकनो नायतुगैका रेखा एनआरसी आबनो ताबक वाना जागलायमानि खादु जागलायमानि yang koksil jajaka केन्द्र यूपीए हापं तंफोरो प्रकाश जयसवाल बाहायनो सामानि आसाम हास्टेआव 50 लाख नि सेपन गोबांमा बांलादेशनि रायजा जायाखै हाफायनाय रक दङ नै फिया ताबक तांगै सिमिनो 19,06,657 बांलादेशी रकनि मुं तिख्लायमानखा एनआरसी तांगै बीजेपी नि केन्द्र हाफांबाय ताबकनि बीजेपी नि आसाम हास्टेनि रायजा जायाखै बांलादेशी हाफायमारनि संखाव फेरलायमुं दं आबनो तुइबो कक सालायजाक फिया
তিনি এনআরসিনি ফাইনাল মুংনি পাবলিকেশন ওंखारमानि यागुलबो अरनो आसाम हास्टिनि हानिबा सारंनि चबा पाइखा आबो साइमानिया खोकेबो फाइने सालो रायजो चेखे बांग्लादेशनि हाफाइने रनो रखलाइना बागै दैबो कतालखे चबा संसारजाक थथक मातंजागो जत सिने नुगने रक फिया सा सालनि आ एनआरसिनि तांबतांनो साख्लाइनायनि बागै फा सालनो काइसि ब्रै हांकरनो 144 रायजा फानाङै रिजाकमानि हाफांनि बाखाक्तै नाइमो थांखाचांखे तनिना बागै 51 बेटलियन आलायदा नाइमो थांनि आदंरावनोबो सामुगो फानांजाकमानि फिया आसाम हाजोनि एनआरसिनि मुं साख्लाय मुङो बाक्सा बाक्सा केबे कक्सिल चाखा थुरुक सारनि मुं सिमिसि तिख्लायजाकसो नै तिख्लायजाकलिया रायजा चेखे बांग्लादेशनि हाय हाफायनाय हिन्दु वानजिरकनि मुंनो yang salkobama romino Tripura hasini lukurok bahino Assamni NRC ni manmarino naisiki tonglaimani Tripura hasini lukurok bahino thangnai 2017-18 bisio TPF ni patalkoina jamatia bubagra Pradyut Bikram Kishore Manikko INPT dofha yoksana bodol Sunil Koloitai Ranjit Deborma soni rijak Supreme Court mazrano tiyei Assamni o NRC ni saklai mungno naharlai tongmani फिया आसामनि ओ एनआरसिनि साख्लायमुं नायै नायखे फाइनै सालो त्रिपुरा हास्टिनि एनआरसिनि एक्सारसाइज खरकबा फानु त्रिपुरा सारक रायजो चेखे बांग्लादेशनि हाफाइने रंनो रोख्लाय मांगलाक आबतिनि दै हायकचिं ओंखा खरसाजाक थेख्लायो आसाम हास्टियो 52,000 बाइ थांनि आसामिस सेबक रक एनआरसिनि मुं थिख्लायनाय बागै सामुं तांलाय तंथानियाव से सामुं चारिमाय हांके त्रिपुरा हास्टियो हाफांनि सेबक हाफांनि तांबतांगो अतर कुचुकुरियो खरबुसुक एनआरसि बाय रायजो चेखे आयंनानि हाफायनाय 10 न तिख्लायमानो आबो त्रिपुरा हास्टिनि हानि बसा लुकुरुंनि बागैनो खाकामानांगिया गथमानो नांथतगङै दंगो ताबो ब्यूरो रिपोर्ट कक त्रिपुरा।